खैराबारि बिएफआव इउपिपिएल दोलोनि मावथि हान्जा बिथांमोननि बाख्नायथाव हाबाफारि गाज्रि जाना थानाय दोंनै लामाखौ 37 नं खैराबारि बिएफनि इउपिपिएल दोलोनि मावथि बिथांमोना बाला अन्थाइ खोनानै होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि रेलगेट साखाथिनि तिनिआलिनिफ्राय मैखोमै थांनाय बाथौ आश्रम फरायसालि, इउएन एकाडेमि फरायसालि, ब्रिलियेन्ट कलेज, डेली बाजार, जौगाखां मावखुलि थांनाय लामाया गोबां गाज्रि हाखर बायदि जालांदोंमोन। बेखौ नोजोर लाखिनानै इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा खैराबारि टाउननि मोनफ्रोमबो थांलाय फैलाय लामाफोरखौ बाला अन्थाइजों खोनानै होयो। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ 37 नं खैराबारि बिएफनि इउपिपिएलनि एमसिएलए गैयाब्लाबो 50% बांसिन जौगालु खामानि मावदों होनना फोरमायो। लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा बुंथियो दि बिजेपिनि एमसिएलएआ खैराबारि बिएफआव मिथिं दावथिङाव खुगायावल' खामानि मावो होनना बुङो। खैराबारि बिएफआव 77 बुथनि मोनफ्रोमबो गामि सिंनि थांलाय फैलाय लामाखौ सेन्ट ग्रेभेलजों खोनानै होगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा ओरैबायदि फोरमायो। आरो बे खैराबारि समस्तिनि सिङावहाय जोंहा एकदम गामि ओनसोलफोराव लामानि अबस्थाया जोबोद गाज्रि जानानै दङ। थांनाय 5 बोसोराव जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबां नाजादों खैराबारि ओनसोलाव डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय आरो बिनिनो मोनसे बाहागो बादियै दिनै गोबां जायगायाव सेन्ट ग्रेभेलिं खालामनानै होनाय खामानि सोलिदों। खैराबारियाव नै दायो टाउन गेजेरावनो बिराद गोथौ हाखरफोर बायदि जानानै दंमोन। बेखौ दायो ग्रेभेलिं खालामनाय जाबाय आरो बिनि अनगायैबो गासै 77 बुथाव मोनफ्रोमबो बुथावनो माने सेन्ट ग्रेभेलिं खालामनानै होनाय जागोन। आरो डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुङोब्ला खैराबारि ओनसोला जुदिवबा थांनाय बाराव एमसिएलए जों जेनदोंमोन, अब्लाबो बे इलेक्सननि उनावहाय प्रमद बर' बिथाङा दिनै सरकार दानाया 4.5 बोसोर जाबाय। बे 4.5 बोसोरनि गेजेराव खैराबारि ओनसोलाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावदों। जों बुंनो हायो खैराबारि कलेजाव 2 कौटिनि सायाव फैसा होबाय, जिखौ थांनाय दिननि सरकारफ्रा होआखैमोन। आरो बिनि अनगायैबो दिनै महिरंग फावथिनासालिखौ लुफुंनो थाखाय बिनि आपग्रेडेशननि थाखाय 1 कौटि 10 लाख थाखा इतिमध्ये सेंसन होबाय। आइबिखौ बानायनायनि खोथा खम दिनावनो ताम्रेश्वर देवालयाव बिभा भवन 1 कौटि थाखानि मोनसे लुफुंनायनि बाथ्रा, आरेंपारा बाथौ थानसालिनि सोरगिदिं बेवहाय डेभेलपमेन्टनि स्किम होनाय जादों। बेनि अनगायैबो मुंख्लं सुजित नार्जारी मेम'रियेल हल बानायनाय जादों, अडिट'रियाम हल बानायनाय जादों 1 कौटि थाखानि। आरो बिनि अनगायैबो सिनाखना हाई स्कुल 50 लाख, बिथिंगालै भुयाघाट हाई स्कुल 50 लाख, बिथिं बेसबागति हाई स्कुल 50 लाख बेबादि होनानै दोननाय दङ। आरो लामानि बेलायाव जों जुदि नायोब्ला दिनैनि तारिखआव कुवेरकुसियाव बहुखैथा लामा बानायनाय जाबाय, बैनारायाव मोनसे लामा बानायनाय जादों। बिनि अनगायैबो बर्नदि झारनिफ्राय बामुलासिम लामा बानायनाय जादों। बामुलायाव एक्सट्रा आरो गामियारि लामा बानायनाय जादों सीसी ब्लक। बेनि बादैबो जोंहा सिनाखनायाव लामा बानायनाय जादों, सुक्लियापारा बे लामाखौ बानायनाय जादों। मरंगादलनिफ्राय माने मिसाटलानिफ्राय जालुकबारि थांनाय लामा, जालुकबारिनि गामि गफानि लामाखौ बानायनाय जादों सीसी ब्लक। खैराबारि भिसिडिसिनि सिङावहाय जोंहा नैबे कसारि दागआव लामा बानायनाय जादों। कसारि दाग जामुगुरिनिफ्राय कसारि दाग एमइ स्कुलसिम लामा बानायनाय जादों। बेनि अनगायैबो पुब देवागुरि भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि साखाथिसिम सहैनाय बे लामाखौ बानायनानै होनाय जादों सीसी ब्लक। आरो बिनि अनगायैबो खैराबारि भिसिडिसिनि सिङावहायनो आरेंपारा सिमलिबारि गामियावहाय दोंनै लामा बानायनानै होनाय जादों। बिनि अनगायैबो आरो खैराबारि टाउननि गेजेरावनो जोंहा बे कलेजनि उनथिंजाय मोनसे लामा दङ, बे लामाखौबो सीसी ब्लक बानायनानै होनाय जादों। बिनि अनगायैबो भिसिडिसि अफिस बानायनानै होदों। ओरैहाय माने इतिमध्ये 4 भिसिडिसि अफिस बनायबाय, कमप्लिट जाबाय। आरो लामा भुयाघाटआव बानायदों 2, 3सो लामा। भुयाघाट जोंनि बे उइभिं सेन्टारनिफ्राय मुगावसिम थांनाय लामाखौ बानायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो उइभिं सेन्टार खैराबारि समस्तिनि गेजेराव 2 कमप्लिट उइभिं सेन्टार बानायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोंहा खैराबारि डेभेलपमेन्ट ब्लक जौगाखां खोन्दो, बेवहाय प्रमद बर' बिथाङा 1.5 कौटि थाखाजों माने बिल्डिंखौ बानायनानै होबाय। बिनि अनगायैबो खैराबारि डेभेलपमेन्ट ब्लकआव बाउन्ड्रि वालनि नामाव 10 लाख नि 2 20 लाख थाखानि माने स्किम हमनानै होदों। आरो गोबां बेबादि डेभेलपमेन्टनि स्किम माने बिथाङा दिनै खैराबारि समस्तियाव एमसिएलए जोंहा गैयाब्लाबो गोबां मावदों।
आरो नामघर मन्दिर थानसालि बेफोराव गोबां केटा आसनि होबाय बिनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होदों अनेक खामानि डेभेलपमेन्टनि खामानि MCLA बेवहाय गैयाब्लाबो प्रमद बर' बिथाङा मावदों এনেকে এই টুকুৰা সৰু টুকুৰা জাগাটোৱে আজি বনাই দিছে কাম চলিছে খুব ভাল লাগিছে বহুত ৰাইজৰ সুবিধা হ'ব আমাৰো সুবিধা হ'ব বহুত বহুত ধন্যবাদ প্ৰথমত আপোনালোকক মই সাংবাদিক বন্ধুসকলক মই আন্তৰিক অভিনন্দন আৰু শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে খৈৰাবাৰী সমষ্টিৰ সকলো জনগণক মই আন্তৰিক শ্ৰদ্ধা জনাইছোঁ তেওঁলোকৰ আশীৰ্বাদ সদায় থাকে এইটো কামনা কৰিছোঁ এমন এটা হাস্যকৰ কথা আজি 4.5 বছৰ আমাৰ ভৱেন চন্দ্ৰ বড়ো ডাঙৰীয়া ইয়াতে মানে MCLA হৈ লগত তেওঁৰ লগত MP মহোদয়ও আছে দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া চাক MP মহোদয় আছে লগত মানে BPFৰ বিধায়কো আছে মানে দুৰ্গাদাস বড়ো ডাঙৰীয়া এই খৈৰাবাৰী সমষ্টিৰ মানে মেইন টাউনৰ মাজমজিয়াত যিমান ডাঙৰ ডাঙৰ খাল বিল হৈ গৈছে এই ইয়াত মাজমজিয়াত আৰু মহিৰংগৰ ওচৰত এনেকৈ অৱস্থা বাকি গাঁও লেভেলত বেয়া আছে এইটো দূৰৰ কথা কিন্তু টাউনৰো দেখা নাই য'ত মহানগৰ য'ত নগৰ আছে নগৰ চহৰ নগৰতো তেওঁলোকে দেখা পোৱা নাই কিন্তু এই দুৰৱস্থা ৰাইজৰ দেখা পায় আৰু সৰু সৰু ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ অহা যোৱা কষ্ট যেনেকৈ আমাৰ মানে যান বাহনৰ কষ্ট ৰাইজৰ কষ্ট দেখা পায় আমাৰ খৈৰাবাৰী সমষ্টিৰ মানে UPPLৰ নেতা কৰ্মীয়ে আগবাঢ়ি তেওঁলোকে মানে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ মানে আশীৰ্বাদত তেওঁৰ সৌজন্যত সকলো নেতাকৰ্মী আগবাঢ়ি এতিয়া খৈৰাবাৰী সমষ্টিৰ য'ত ৰাস্তা ঘাট বেয়া আছে তাতে চেন কেবলিং কৰি মানে ৰাইজৰ কাৰণে অহা যোৱা এটা সুবিধাৰ কাৰণে তেওঁলোকে আগবাঢ়িছে আৰু লগতে ইয়াতে 9খন মানে প্ৰাইমাৰী আছে বিভিন্ন গাঁৱত এনেকুৱা ৰাস্তা আছে য'ত মানে এম্বুলেন্স এটা যাব নোৱাৰে তাতো মানে চেন কেবলিং ব্যৱস্থা কৰি যাতে অহা যোৱাৰ এটা সুবিধা হওক বুলি আমাৰ নেতাকৰ্মীসকলে আগবাঢ়ি আছে সেইকাৰণে নেতাকৰ্মীসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ইয়াত স্পষ্ট ৰাইজে মানে বৰ্তমান মানে বুজি পাইছে যে খৈৰাবাৰী হওক BTC হওক BTCত কোনো মানে ৰাষ্ট্ৰীয় দলৰ কাম নাই ইয়াতে BTCত BTRত আঞ্চলিক দলেহে কাম কৰিব পাৰে এইটো স্পষ্ট কথা আঞ্চলিক দলৰ ইয়াতে MCLA বা EM থাকিলে বা বিধায়ক থাকিলেহে ইয়াতে কাম হ'ব এইটো কথা কিন্তু ৰাইজে বুজি পাব লাগিব মই স্পষ্ট কৰি দিছোঁ ধন্যবাদ